नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय आं गोबां सान जाबाय ब्लग लाबोनो हायाखै टाइम मिलायाखै गथ'आ माथार आगैया डिस्टार्ब होदों ब्लग बानायनायाव जों दिनै नावकाटायाव दंफैयो आरोना माने दिनै नङा दाख्लैनो फैदों दिनै लास्ट नाइट जाबाय आरो ओमफ्राय दा सानाव जों ओरैनो थायोना आं लोगोखौ लिंहरदों बेरायहोनो थाखाय जों थानायनिफ्राय नावकाटानिफ्राय बगामाथिया बारा गोजान जाया आरोना आगोल खनसे थांखांबाय थ' दिनै ओरैनो गोसोखौ बारा मोजां मोनाखै नालाय बेरायना फैनो आं लिंहरदों दा जों बेरायनो थांनि आरोना आं जा हायो एसे देखायलांनोसै बे फैगासिनो दं बे मोनफैबानो जों थांनोसै आरो जोंना गारिया मोनफैबाय थांसै थाथ'दो दे आयं थाब फैगोन जों हाजोनि दैसा सेराव ओइ बुग्रि मोनसिगोन फैबावा अमा हांनो लानोसै जोंहा जानो एडभान्स बार्थडे पार्टि गाबोन आंहा बार्थडे दं नालाय एडभान्स पार्टि होनो फैदों नै बिथाङा आंनो अमा सावदों जों लांसै जानो बे अमा बानायहोदों बिसोरो अमायाव होदों मा लादों इयाव मायाव ने जों मोनफैबाय बगामाथि सोर सोर फैयाखै फैदो फैग्राफ्राबो फैबाय थाखायो बिराद मोजां जायो जा जानो गोसो लोंनो गोसो बेयावनो मोनखाजायो जोंबो अमा सावनाय अमा एवनाय लाबाय दिनै एडभान्स बार्थडे पार्टि जानो फैबाय जोङो जा बेयाव जिरायनोसै आरोना दुगैनोसो लुगैबाय दैखौ नुनानै